বেডেক টংনাই আইডব্লিউএফটি ইয়ট আইপিএফটি এবং আইপিএফটি ni প্যারেন্টস বডি তিনি গন্ডা তেসা ডিভিশন অমরপুর অনেক জায়গা নিন ফাইবাইখা আনি অরো আতাইবু ফাইনা তংমানি কিন্তু जों হাচাল গন্ডা তেসা অনেক जों ডিস্টেন্স অরম মালখংরো जों এরেঞ্জমেন্ট খাইমেয়া অনেক জায়গা মালখংরো সিক্রি সক্র খাইयो मालखंग रहना बागे बादा खायो अबन बागे तफन जों सि सान्देर मोर देन जों फाइका ताई बुजिनि फाइना दं माने ताबो विशेष के होक नि जरा चिनि तिप्रा सारक हो सामुं खाइलायो अबन बागे ब्राव दिनि फाइमेया फाइनाया ब्राव जानि जानि डिभिजन प्रोग्राम खांगे और ब्राव बुजो तो फाइबेनाय थांसाना हामजागिया आबो तो खुबै कम जेता आं नक माने जोंबो जतगुला सालाये बुजियो न दिनै जों थांसाव जों फाइका एक समय जों आर्टिकल 20 टिप्रालेन खाइनाबाबो बहुत चबा खाइका जों दिल्ली मुभमेन्ट्स खाइका जोंनि लाहार जों कासका हाथाय कट रगो एबा रेलवे रग जों ब्लक खाइका जागा जागा अनेक गुला जों 2017 रगो ओ आस्था बलगो जों प्रोग्राम खाइयो अनेक इन्सिडेंट्स राउंखा तारपरे फनो जों चिनि डिमांड्स न जों सक्सेसफुल खाइमेया उमानि बिसिंते ताबो वैसा न पाइथाक जे चिनि हानि बुबाग्रा बनि नाहारमं बनि कबमं जे थिनांग जे चिनि तिप्रासा निजे एक्जिस्टेंट नि बगे कायसा लामा ओ लामा न फानेना न बगे न जों दिनि अरो जत ब्रिजे जों मा फाइलायो कारण जों इंडिपेंडेंट जों 71 ओमानि या गुलाफनो जों चिनि मानथाय चिनि सखैनो जों मानि मायान बगैनो नेक्स्ट जेनेरेशन नि ब्रनो मानथायनो जों डेमोक्रेसी वे वे सामुं तांगै ब्रनो सक्सेस खालामन बगैनो दिनि जों थांसा आंगै टिप्रालेन बा ग्रेटर टिप्रालेन अबनो सक्सेस खालामनो दिनि जों जत याप्रि मासाले माने खाख्लायो जों थांसा तंमां खांगे चिनि एजे कन्स्टिट्यूशनल जे डिमांड्स अब जों सक्सेस खालामनाय आगेरो जों नांगौ जे टीजीएस 1967 नि जेब्राव सेक्रिफाइस खालाय टीटीए सिर और ब्राव तुबुखा के बिकेरान खल सार बनिने टीटेव तीनटा सिदो तुबुखा ताबो जे जों आईपीएफटी जे जों 2009 निते 12-13 बছর सामुं तामानि बिसिंफानो जिनि बिसिङाव अनेक गुला इगो सिस्टेम दंमोननि कारणाव जरा काहामो जों सिनि डिमान्ड रमै सक्सेस खाइना रगमाया आबाद जत काहाम केनो साइमांखा जे जराव पॉलिटिकल खाइतानि गोल्डन चांस फायो जरावैसा गोल्डन चांस फायो सब समय केन्दु गोल्डन चांस फाया जे समयनि गोल्डन चांस फाइनाय अ जराननि डिप्रेशन बगै मानथाय सब थाइनानो रमै माना रगनाय एबा अबनो सक्सेस माख्लायनाय अमते जरा किन्तु 2018 न लाई थांखा जे समय आईपीएफटी बीजेपी 2018 एलायंस नि जे जराव चिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी सीएसी नि जे 12 जन कायसा डिस्कशन कमिटी खाजना रां जीवननि आं बुटंगो जों दिल्लीयाव थांखा गुवाहाटीयाव कक साका और आगरतलाफोन अनेक कक साका किन्तु जराव अनेक गोल्डन चांस दं माने जे जराव टिप्रासाराव जत चुबागै जत टिप्रासाराव हामजागै यगनानि मुजंगै एमन भाबे फानदोखा अ जरावनो चिनि टिप्रालेन जों खावैना रुमाया सानै मार नावैमायानो कारणानो दिनै चिनि अरै परेमोन अ जरा चिनि कायसा चांस दं माने अ जराव टिप्रा राज्यव आईपीएफटी विकल्प आईपीएफटी सारा कोनो दिन और गवर्नमेंट फर्म खायनो मतो कोनो नेशनल पार्टी फान सेक्रे किन्तु जों चिनि मान थाइनो जों सानमायांफा विभिन्न कारणाव चिनि सक्सेस खालामे अमनि कारणाव दिनै जत टिप्रानि 12.5 लक्ष 13 लक्ष जे 19 दफा टिप्रा साराव दिनै मा बुगे खामा जंगो अब सामुं चानाबो अनेक गुला जों सेक्रिफाइस खायका और चिनि सार अनंत देबर माताबो सिनियर एमडीसी दङ जों एक समय अनेक जों सेक्रिफाइस खायबाय जा दिल्लीयाव थांगा जों हायद्राबाद थांगा अनेक गुला जों थांसा खायनान बागै टिप्रालेनि जबानो दाइबो गोरा खायनानै जों साथारमानि किन्तु विभिन्न कारणाव चिनि कक नांयानि कारणाव अ जराने गोल्डन चांस चिनि यागनि केप्लाय थांखा हायनि बाबो ताबुक लास्ट फाइट एकमात्र चिनि हाबु बाग्रा अब कायसानो ताबुक चिनि टिप्रासानि बागै जे मुथांमोनानि कायसानो चिनि दंसियो
बजदे जोंना मोथांमालि आंके ओ त्रिपुरा राज्यो ताई जों थाने दे थांया अब काजाचिनि वानसनानि जरा फैका हायनि बागैनो जोंबो दिनै अ हायके दंगै सुदूर पलिटिकेलनि बेनिफिटनि बागै जदि जों एलेन्स दंमाबाय आं त्रिपुरासनो जदि मुथांमाय आंके जेनेरेशनो जदि फियावै सेफ खालामै आंके अ पलिटिकल जों खालायै ताई जों कुनो बेनिफिट बा प्रफिट आव याहैनि न दिनै बुबाग्रा बाय सालायमानि बिसिंते दिनै जों 2 तारिख जुलाइ शनिबारो जों अ थांसना हामजागै जत जेचिनिया आमचे दंनाय जरा तांगै जानाय दिनै स्टुडेन्ट्स दंनाय विभिन्न सार्भिस खालायनाय ब्रिजेनो जों सालाया कनै जों दिनै अरो मा फैयो मेगा जयनिं प्रोग्राम विशेष खायै जों दलाइ डिस्ट्रिक्ट रगो बिसि आं लिड खालायो आं गंडा दैसा डिविजन कमिटिनि एबं आरो दिनै एसेम्बली 44 एसेम्बली कन्स्टिट्यूशन और जगह जतन चिनी थांसाना हामजागै दाबो आईपीएफटी टुटेल और जिरु नंखा फाइनाय सालाफनो ताइबो चिना र फाइनाय दिनै हयतो बा जोंनो मालखंरो तारे दियमते हाके किसा सिक्रि जाखा अवेलेबल जों मालखं मानयावखा एमने मते बचिने गंडा तिसा लामारो बुचाया और गाड़ी रो रां दंफानो फटफाटके जों रिजार्व खालामैया चिन्ति प्रासान और गाड़ी रो बुखुबै कम और निफ्रावनो तुबनागा आम्बासा हयतो बा अमरपुर उदयपुरनि गाड़ी रो जों रिजार्व रो खायना नांगौ चिनि लोकेल गाड़ी खुबै कम कायसा कायसा दंमोन बाबा सेकेन्ड हेन्ड रो आवलिगो बरक तुबि फायनानि चिनि अब सम्भवया दिनै बोजों कोनो कष्टकै फायै तेलामरा तै सिन्दायो चिनि गाड़ी कायसा पियाखा अब कोनो मते जों आरो काबुइता अलका गाड़ी चिनि ओमपिनि गाड़ी रो जों पिकआप फै फैलेका आंखा खायो फाइनायनि जराव चिनि गंडा दैसाव जत जरा त्रिपुरासा दाबो जे जेनेरेशन दंनाय र ए 5G 4G नि जे जेनेरेशन दंनाय र जत नम्बर फाइबायनाय थांसानो केबो हामजाया दंग्ला जरा कायसे कायसे दाबो फनो सियाम दंनाय जों जत मा सालायनाय दिनै जयनिं प्रोग्राम मेगा जयनिं प्रोग्रामनि उलो जों गामिया किफिल थाङै खोनानाय बिसिं जों मा सालायनाय जत जों थांसामां बायसिनाय जों फियावनानि बागै जों आरो इको सिस्टेम अंगै दंखायगे जों ताय चिनि थिनांनि जेनेरेशन जो एक्जिस्टेंट बा सेफ खायमांला